खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ आसाम पाब्लिक सार्भिस कमिसना मावख'आरि महरै CCE कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जाम 2023 नि फिथाइखौ फोसावबाय। मख'जाथावदि बे बोसोराव टप 10 रेंकआव बांसिनै आइजोफोरानो जायगा आवग्रिनो हानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बर'फोरनिफ्राय देग्लायनि APSC CCE 2023 आनजादाव गासै सा 14 बर' बिजाथिफोरा उथ्रिसार जानो हानायखौ मिथिनो मोननाय जादों। मैयानि फोसावनाय APSC आनजादनि फिथाइयाव रौता बर' बाजार बालादारि गामिनि रुंसारि बिफा शिभाराम बसुमतारी बिमा अनिता बसुमतारीनि सेथि फिसाजो माया रानी बसुमतारी बिथाङाबो 25-25 जन APSC DSP आव उथ्रिसार जानो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। BTR सोरखारनि बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननिफ्रायबो साबा बिजाथिफोरा APSC CCE 2023 आनजादाव उथ्रिसार जानो हानायखौ मिथिनो मोननाय जाबावदों। थांनाय 4 दिसेम्बर खालि हायद्राबादनि मोनसे थियेटाराव अलु अर्जुन बिथांनि पुष्पा 2 दा रुल सावथुननि प्रिमियाराव सासे 35 बोसोर बैसोनि आइजोआ जिउ गोमायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला NDTVनि बायदिब्ला सन्ध्या थियेटाराव गोबां सुबुंनि थुबुरनि खारखाव खारसिजों आइजोनि जिउ गोमायो आरो बिनि 9 बोसोर बैसोनि फिसाज्लायाबो गोब्राबै जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। फैगौ 9 दिसेम्बर खालि कमतापुर स्टेट डिमान्ड काउन्सिलनि बानजायनायाव कचबिहाराव मोनसे गिदिरथार सुबुंगौमा हाबाफारि खुंफुंनो थि खालामदों। बेखौ लानानै मैया क'क्राझार जिल्ला कमतापुर स्टेट डिमान्ड काउन्सिलनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मिरु कमतापुर स्टेट डिमान्ड काउन्सिलनि चिफ क'अर्डिनेटर लखिन्द्र रायआ खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। दतमा बाताबारि गामियाव गेदेमा थुनलाइगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बाथि थैनाय सान फालिदों। गेदेर बान्था मोनगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि मैया बाथि थैनाय सान। बिथांनि थैनाय सानखौ गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो खन्थाइ सान हिसाबै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। खन्थाइ सान फालिनायजों लोगोसे बिबार बावनाय हाबाफारियाव फिरफिला बिरहोयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरुत नार्जारि बिथाङा। हाबाफारियावनो रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनिनो अनजालि बिसि कौशल्या ब्रह्म बिथाङा बिबार बावजेनो। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे गोबां थुनलाइगिरिफोरा। रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बाथि रुंसारि सानाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो मान बावनायखौ नुनो मोननाय जादों। बर' थुनलाइनि सासे मैखोम बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ बर' थुनलाइ आरो समाजाव गोबां बिहोमा होदोंमोन जायखौ फैबाय थानाय गोलाव बोसोरसिम गोसोखांबाय थागोन होननानै बुंदों गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया। क'क्राझाराव फैगौ 14 दिसेम्बराव नेशनेल लक आदालतखौ खुंफुंनाय जागोन। क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट एन्ड सिजन जाज कर्ट बिल्डिंआव 14 दिसेम्बराव नेशनेल लक आदालतखौ खुंफुंनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे बाथ्राखौ क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथ'रिटिनि नेहाथारि सुमित भुयाना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय मैया थामथि खेबनि थाखाय महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय देवेन्द्र फडणवीसआ। फैगौ 2025 नि जानो गोनां बिसायख'थियाव जामदुवाराव UPPLनि बिजाथियानो देरहासार जागोन आरो जामुदार बियाबखौ गावनि आखायाव लाबोनो हागोन बे रोखा होननानै UG ब्रह्म बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव जमदुवार ब्लक UPPLनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै UPPL दोलोनि गेदेर सुबुंगौमाजों लोगोसे
जयनिं हाबाफारि खुंफुंदों। मैयानि बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफोरा UPPL दोलोनि मावनाय नियम निथि आदर्शफोरखौ मोजां मोननानै 4,000 सुबुंफोरा लोब लोब फैनानै जगदान जाफैदों होनना मिथिनो मोन्दों। जयनिं हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन आसामनि केबिनेट मन्थ्रि UG ब्रह्म, BTRनि लेङाइ CM गबिन्द्र कुमार बसुमतारी, MLA लरेन्स इस्लारि बिथांमोना। BTRनि सानै MCLAखौ गोदानै मावफुं सोद्रोमा महरै थिसनबाय। गोदानै थिसनजानाय सानै मावफुं सोद्रोमाफोरानो जादों 13 नं चिरां BTC बियाबनि MCLA सायखं बसुमतारी आरो श्रीरामपुर BTC बियाबनि MCLA सजल सिंह। थांनाय मैया 5 दिसेम्बर बर' थुनलाइ आफादनि मुंदांखा खन्थाइगिरि, रायथाइगिरि, थुनलाइ बिजिरगिरि, बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि, साहित्य अकादेमि आरो टेगर लिटेरेरि बान्था मोनगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि मैया 5थि रुंसारि सान फालिदोंमोन। थामहिनबा खन्थाइ सान। बे सानखौ सानजारि नोगोर सिमोनसाफुरियाव थानाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' BLT अनसाइ आफादनि गाहाय मावखुलियाव बर' कछारी अनसाइ गावहायुं खुंथाइनि हेफाजाबजों जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाइ आफाद, बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' BLT अनसाइ आफाद आरो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद जथायै बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।